बे समाव बर' खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा गेवलां गेलेग्रा फोथाराव आं दंफैयो। दिनैनि बे गेवलां फोथाराव जोङो नोंथांमोननो रायजो राजानो दिनै दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन। बे गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय लानानै दिनै 6 थारिख अक्ट'बर दिनैनिफ्राय लानानै फैगौ 12 थारिख अक्ट'बरसिम बे जोङो माबोरै बबे जायगानिफ्राय बे थाइखाजरा गेवलां गेलेग्रा फोथाराव बबे जायगानिफ्राय फैनानै दिनै जोलुर बादायलायफैगोन बेखौ जोङो नोंथांमोननो बर' खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो जोङो दिन्थिनो थाखाय फरायसा आफादनि आफादगिरि मिथुनजय बिथांनिफ्राय जोङो माखासे आयदाफोरखौ जोङो मोनथिनानै लानि। दिनै बे थाइखाजरा गेवलां फोथाराव माखासे बादायलायनाय हाबाफारि नोंथांमोना लादों। बे बादायलायनाय हाबाफारियाव दिनैहाय मा हाबाफारि जाबोखो आरो बबे जायगानिफ्राय गेलेग्रा आरो गेलेनो थाखाय बादायलायग्राफोर फैगोन बेनि थाखाय नोंथांमोन गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। जोंहा दिनै नैबे थाइखाजरा राइन' स्पर्टिं एन्ड लाइब्रेरि क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 9थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि बेखौ दिनैनिफ्राय जागायनो आखायाव लाबाय आरो बे जागायनाय फोरबोआव जोङो आफादनि फिरफिला बेखौ बिरहोखांबाय। लोगोसेयैनो जोंहा मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लं खाम्फायाव आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोंनि बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी सारनि आखाइजोंनो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंखांबाय आरो बेखेवनाय हाबाफारिनि गाहाय आलासि एबा बेखेवगिरि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी सारा सौफैनानै दंखासै। दान्दिसे समनि उनावनो जोंनि खेलाया जागायनाय लोगो लोगो बिथाङा बेखेवनानै होगोन। जोंहा दिनै गिबिसिनथार गेलेनायाव बादायलायगोन दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनि हेंथायै गेलेगोन थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद। दा बिनि गेजेरजोंनो दिनैनि खेलाखौ बेखेवनो नागिरदों आरो लोगोसे बे खेलाया जोंहा दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 12 अक्ट'बरसिम सोलिगोन। 12 अक्ट'बराव जोंहा फाइनाल गेम एबा जोबथा बादायलायनाया जागोन। दा जोङो हानजा हिसाबै जोंनि जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जोङो बेखौल' जोङो हानहरदों। बायजोनि टिम एबा हानजा जोङो लेंहरनाय जायाखिसै। मानोना जों जोंनि सिङाव थानाय गेलेगिरिफोरखौ मोनसे प्लेटफर्म होनानै बिथांमोननि गेलेनायखौ जाहाथे माने आवगायहोनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो गोजाननि हानजा लेंहराबालानो जोङो जोंनि हानजाफोरखौनो गेलेहोनो होननानै थिरांथा लादों आरो बेवहाय जोंनि माहारिनिल' हानजा थानाय नङा। बेयाव जोंजोंनो दादा भाइ हिसाबै थाग्रा जोंहा गरखा स्टुडेन्ट अर्गानाइजेसननिफ्रायबो बेवहाय हानजा मोनसे बाहागो लागोन आरो सानथालि स्टुडेन्ट इउनियननिफ्रायबो बेवहाय हानजा मोनसे बाहागो लादों। बेबायदिनो जोंनि ओनसोलाव माखासे कचिं टिम दङ, बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। गासै 12टा टिमल' जोङो बेयाव बाहागो लाहोदों आरो जोङो बेयाव मोनसे नेम खान्थि खानानै होदों जे मोनसे हानजायाव बायजोनि प्लेयार एबा हायार हिसाबै जोंनि जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायनि बायहेरायाव थानाय गेलेगिरिफोरखौ मोनसे टिमाव साब्रै हायार हिसाबै लानानै गेलेनायनि खाबुखौ होदों। बेबायदि जोङो माने हायार लाहोनानै जोङो जोंनिनो बांसिन प्लेयारा जाहाथे गेलेनो खाबु मोनो बेखौ नोजोर बोनानै जोङो बेबायदि नेम निथिखौ खालामनानै होनाय जादों। आरो जोङो दायो मोनथिनो मोनबाय चिरां दुवार जिथिदुवार दख'रा आफादगिरि मिथुनजय बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो मोनबाय गोबां दिनै माखासे फरायसा आफादफोरनि गुबुन हारिनि फरायसा आफादफोरा बे थाइखाजरा गेवलां गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 12 अक्ट'सिम बेयो जागोन होननानै जोङो मोनथिनो मोनबाय। गोजोन्थों।